ओमफ्राय ओरैनो मोजाङै दङबा नोङो? मोजाङै गैयालै आं एनिया। आंना हौवायानो माबा अनथारा। हौवाफोरखौ मा बुंबावनो, हौवाफोरा बिदिनो जायो। औलै आं दा मा खालामनो दे बेखौ? आं बेसेबां अनखायो दे बेखौ मिथिगौ ना? आंनि अननायखौनो बुजिमोना बियो। आंथ' दा हौवा जातिखौनो सोला मिथिगौ ना? ओरैबायदि धकेबाज जायो बिसोरो। आंनो हौवा मानसिखौ नांखाला। आं सानो गथ' सासे जाबाथाय अनगोन खोमा होननानै। बेनिखायनो आं गथ' लानो सानो। नाथाय बियो गथ'खौनो लानो नागिरा। जाहोनो हानाय नङा, फरायहोनो हानाय नङा होननानै। नुदों, बिराद सैथान जायो बिसोरो। नों सोला आंनि गस्ला लंपेन्ट सुनो गारि बेयाव रायज्लायबायसो दङ ना? सोर हौवाजों नों रायज्लायबाय थाग्रा जादों हा? एसेबां गोबाव? आं रावबो हौवाजों रायज्लाया। आं आंनि लोगोजोंसो रायज्लायदों। साला हिनजाव मानसिजोंनो एसेबां गोबाव रायज्लायो हा? मा मोनो सानफ्रोमबो एसेबां गोबाव रायज्लायना? मा नोंनिया लोगोनिया खामानि गैया नामा? नोंनि लोगोआ खामानि गैया नोंनाथ' दङ ना? गोख्रै आंनि लंपेन्ट गस्ला सुइथां, ओरैनोबा सान्दुंआनो गैया। गाबोनो गानलांनो दा राननायानो नङा, थाबैनो सुइथां। साला सानफ्रोमबो रायज्लायबाय थायो। जेन बिराद गिदिर हखम दङसो आरो बेफोरबायदि। दोन। दे नोंनि हौवाया रायबाय बाला। उनाव रायज्लायगोन दे जोंनिया। औ दे ना, उनाव रायज्लायगोन दे। माने आंहा एसे खामानि दङ र'। दे। सोर लोगो बियो? एनियासो सानसेखालि रं नाम्बार जानाया। बे रं नाम्बार जानायजोंनो नों रायज्लायबाय थानोसै नामा? खामानि गैया नोंहा? साला हिनजाव मानसिजोंनो हौवा बायदि रायज्लायबाय थागोन। हिनजाव मानसिजों रायज्लायबालाय माथो जायोखाय दे बेटाव। लोगोसोना बियो आंनि, जोंफोर लोगोआनो जाबाय। खन्थानि लोगो रं नाम्बारबावसो। फानजाबा हामगौमोनलै, फानजाबा। मानो फाननो दे आंखौलाय? आरो नों फानजाबा मोजांसो मोनगोन आरो। मोनगोनथ' आरो मा जाखो नोंसानिफ्राय फैसा बिनो होनाया? मा नोंसानिमोना फैसा हरनो नागिरालै? गावसोरा हले आजादि जाबाय थायो। फिसाजोखौबा एसेबो अननाय गैया नामा? फिसाजोनि फारसे एसेबो साननायानो गैया नामा? दङखायनोथ' हरो आरो आइया। खेबनै मानि हरबायानो माथो। आरो आंखौ मानि थाखाय बिसोर गाज्रि मोनो नों मिथिगौ ना मिथिया? नोंलाय माथो मिथिखागौआनो। 50,000 मानि फैसा खावना लाबोनायखाय गाज्रि मोनो आरो बिसोरो। आरो आंनि सिगाङाव खामानि गैयै बायदि रायज्लायबाय थानाङा दै। शाला हक रायज्लायबाय थागोन, खोनासंनोसो बालायलाङो आं। जिफोरा सुइथां आरो थाबैनो ओंखामफोरा सङै। आरो मा बे साननैसोआ मा ओरैनो थाबाय दङ? जोमायबो सावाखै आरो हाजिराबो मानो मावनो थाङाखै? सावगोन र'। आरो रावबो हाजिरा मावनोनो लिङाखैबा आं बोरै थांनो दे? नों जासिनाबो थांनांगोन गावनो, मिथिबाय? लिंबासो थांनो नामा? नों सोंनांगोनबो। खामानि मावनो बायोबा हाबाखौनो जानाङा, मिथिगौ ना? नों मालाथो थांगोन होनबा बेटाव खामानि मावनो थांला नामा? खालि आंखौल' नांजाबाय थायो। आं थांबाथ' न'आवनो फैखाला, मिथिबाय? बेनिखायनो आंखौ थां होननानै गाख्रबबाय थानाङा, मिथिबाय? जै थांबाय फैखालाबो न'आव। होमबासो मिथिगोन, मिथिबाय? न'खराव हौवा मानसि थायाबा खथ' प्रब्लेम जायो। नोंसोरनोसो नाङा हौवा मानसि ना? आं थांबाथाय सोरखौबा लाइन मारिनो लिंगोन नोङो हा? बेनिखायनो आंखौ थांनो होबाय थायोदि। बेफोरबायदि जेबो नङा बेटाव। दे नोङो खामानि मावनो थाङाबाबो नोङो मालाबा हाजिरा मावनो थांनांगौ ना? बेफोरबायदिबा बोरै सोलिनो दे? बेफोरखौलाय आंलाय मा मिथिगौ? बेफोरखौ नोंसो मिथिगौ सनिया। मानो होनबा आंथ' नोंखौ दानो हाबा खालामनो नागिरखायाखैमोन। नोंसो आंजों ब्रा फैदों। सोर फैनो होनाय? नों दा आंखौ मावना जाहोखानांगोन। आं मिथिया बेफोरखौ। नोंसो दायथ' बेफोरो। आरो माखौ बेलाव नायबाय थाखो? लंपेन्ट गस्ला सुनो होनाया मा जाबावनो? बे सासे हिनजावजोंबो जाला धोन सम्पति मोनगोन होननानै मोजां मोनदोंमोन। गैया, जेबोखौबो हरा बिमा बिफाफोरा। खेबफ्रा गोजा। जेबोआनो लाब जायासै आं बेखौ हाबा खालामनानै। असान्थिसो। हायालै बालाखोनि, थाबायनोनो हाया। नों मानो उथिदों? गोलैगोन। थाबायनो नाजादोंमोन र' गुमै। दिनैथ' बेनि हिन्जावाबो गैया। सानसेयावनो डान्स मारिनो एसे। आंखौ हमफैनाय नोङो गुमै, नङाबा गोलैगोन आं। आं हमनांगौ? दे। थेंक इउ स' माच गुमै, नों आंखौ हमनो होनायनि थाखाय। गुमै, आंखौ फज'ना दोननाय। नङाबा हानाय नङा हारसिं जिरायनो। बोरैबायो हमथारदोंलै आंखौ। बोरैबासो मोनलायलांबाय आंहा। बिखायानो दुब माबायसो थाबाय आंहा। देना गुमै, आंखौ सियाराव फज'ना दोन। नङाबा आं हानाय नङा। जासिगोन ना? औ जासिगोन। गुमै, नों जोबोद मोजां माथो। आंनि हौवायाबो नोंबायदि मोजां जानायमोनबा, आंनि हौवायाबो नोंबायदि अनसुला जानायमोनबा बेसेदि मोजां जागौमोन गुमै। नाथाय आंनि हौवाया आंखौ अनथारा, सन्देहल' खालामो। गुमै, आंहा मा जाबावगोन दे बे जिउआव? आंथ' बेसेबा सिख्लायानो दङ। आं एसेबां गोलाव जिउखौ बोरै थांहोनो दे हारसिंनो? गाबनाङा दे नोङो। नोंना हौवाया नोंखौ सानसे नङा सानसेबाबो लांनो फैगोन, नोंखौ नागिरगोन।
gilali gumay ana hawaya beseba gasri nang baisi nunga onsula nang baisi moजां गोसोनि मानसि नङा बियो फिसे आंनि हौवाया नों बासि जानायमोनबा आंनि हौवाया मारैबा बाजैनियासो भायग' मोजां नों बायदि हौवा मोनदों आंहासो दा मा जागोन दे लासैनो उनाव मोजां जालांगोन दे नों बांद्राय टेनसन लानाङा दे आङो माबा थांनि र' दसे उन्दुहैथ'नि मानो गुमै आंजों नों रायज्लायनो गाज्रि मोनदों नामा जिरायथ'ना गुमै दसे आंजों नङा माने आंना मबाइलानो चार्ज गैथारा चार्ज होनि र' नों बेयावनो जिरायना थाथ'नाय नोमबाजैयाबो फैसिगोन खोमा र' हाबा जानो थांनाया फैथ'आ खोमाहाय बियो नों मबाइलखौ उनावबाबो होनो हागोन ना गुमै चार्जखौ ओरैनोबाबो बोथोरा बारा मोजां नंखाया लाइन गैया जाना होबा मा जागोन माने अखा फैना होबा आं चार्जखौ हैना राखानि र' दे नों जिरायथ' बालनि मा इसेबां जाम्बा हौवा बेलाय फिस्लायजाथारा इसेबो गलिया होमबा आं इसेबां बेखौ मोदोमाव हमदों सिथाब खालामदों इसेथ' गलियोना र' नोङो दिनैसो गलियाखै आं नोंखौ सानसे नङा सानसे आंनि बानायना लाथारगोन मिथिबाय गुमै नङाबा आंहा बे जिउआव जेबो लामा गैला आंना हौवायाथ' आंखौ होखारखाबाय गथ' गथायफोराबो आंखौ सैला नागिराखैबो आंखौ आं मिथिखागौ बेनिखायनो नोंखौनो बंग्रायना लागोन आं र' आंनि आथिंखौ एसे हामनो आंथ' हामबाबो हामिबायसो एक्टिं देखायफ्लाबाय थागोन मानोना नोंखौ फुस्लाय लाथारगोन आं नों नायबाय था गुमै थेवब्लाबो आंनि आथिङाथ' एसे हामबायानो र' गबदानोसो हामबायना हामाखै ना थैबायसो थैखाबाय खोमा बेयो हाग्रा बारियाव थैथो बाल मानसिया जेखिजाया टिल्लुआ खजानाखौ दि फानदों बेसेबा गोसोखौ स्रां मोनबाय आं माने मानसिखौ एसे सोलायनाय बायदि मोनदों आङो बेनि सिगांथ' टिल्लुआ आंखौ केयार खालामिसो खालामबाय दङमोन फनफोर हरबाबो रिसिभखौनो खालामामोन नाथाय बे साननैसो एसे केयार खालामदों माथो नाथाय बे रामोनदा बिनानाव बिजुलियासो एसे बोरैबा मानसियानो खजानाखौलाय बियो मानो गावनि सानना लादों हारसिंनो गोसो जायोबा जों दानो खजानाखौ लाबजोबनो हागोन न'आव मोस्रोमजों आंजोंसो मोनदोंमोन खजानाखौ ओरैनोबाबो बिनि फैनायालाय खैदिनथ' जाखो बोसोरसेयानो जायाखै बेयावनो इसेबां बिदि आरो बे टिल्लुआबो बांद्राय मानो गिनानै दिन्थिदों नङा जेनेबा बिजुलिया लासिया होमबा खजानाखौ जोंसो मोनदों जोंनिसो ओमफ्रायलाय गावगायालाय मानो थाला साबि मारिनानै दोनलायदों जेनेबा गावगायनिसो आरो बिमाया हरनाय बायदि मोनदों नामा बेलाय टिल्लु बैनाया हरबाय दे फैसाखौ सोनानै हरनाय नङासो सानदोंमोन आं हरालासिनो बोरै थानो हानो बेलाय फैसा सोना हरामोनबाना आङो खजानाखौनो लायजोबगौमोन माखौथ' मा बियो हिनजावखौनो मानो एसेबां गिग्रा जाखो दे आरो खजानाखौ नोंसोरसो मोनदों न' बे बिजुलिया गावगायनि सानदों नामा गावगाया मोननाय बायदि सानना लादों बियो बेखौनो आंहासो सानै बोरैबा मोनलांदों लाजिनांगौना बियो नोंसोरो खजानाखौ रानदोलै नङाबा बांसिनसो नांज्लायनाय जागोन बाराबा बिजुलिया लानानै खारगोन देलै खजानाखौबो ओरैनोबाबो लभिया बायदिसो मोनलाय लांबाय आं बेखौ लभियानो बियो बिग्राय मिथिगौना बेहासो मैया दाखालिनि मानसियानो खजानाखौ लाना दोनबाय खजानाखौ आङो लाना दोननो होआ लागिबा आङो भिखारिफोरनो रानना होजोबगोन थेवब्लाबो आङो बिनो होजोबा मानि माथो एसेबां लभियालै गावगायल' हारसिं लाना दोनग्रा औ नंगौथ' बिनिसाय भिखारिफोरनो रानना होबानो पुण्य मोनगोन खोमा औ बारा रागा जोंबाथाय होगोनानो आङो सोना हरमारबायना फैसाखौ टिल्लुआ औ होबाय दे 2 लाख हरदों दे मोजाङानो जाबाय दे जेखिजाया लाइमोन आब'नोबो 3,000,000सो हरनांगोन बेबो बिदोंना दे हरनो हागोन दे नङाबा गाज्रि मोनगोन ना बेबो होआबा बिनियाबो आरो बिनि लागा मानसिबो रावबो गैयाना थाख्ला दारियाबोथ' आरो फालथुआनो मोनसेया आरो लाइमोन आब'खौ बारा अनायानो बियो नंमारगौबो खोमा दे ना औ नंगौ साला बे मैनास्रिया जोंखौनो खोनथि जागासिनो ना नायै बेदरै मालाबा सान्स मोनबाथाय खर'आवनो देगासिनो देना होगोन र' हर साला ओरैनोबाबोथ' बियो जोंफोरखौ साजासो होगासिनो बियो थैबासो हामसिगोन मबाइलफोरखौबो लाखुमाजोबना दोनदों साला दा मानसिफोरा मोनथिबाथाय जोंफोरनो ओंखाम होफैगौमोन ना आरो मानसिफोरा जोंफोरखौ मानो रावबो नायनो फैयाखैबो खबर मोननानैबो मोनथिदोंथ' मानसिफोरा आरो राहुल आदाखौ फन खालामबाबो राहुल आदाया फैगौमोन ना साला बे मैनास्रिखौ देथारगोनलै आङो खाथियाव फैथिं र' आंनि आखायाव बोरो दं दाबो होगोन बुंनाया देगासिनो देना होगोन
बिथिंजाय आइयाबो गोलैना दङ आंबो गोलैना दङ मा जाबावगोन जोंनि जिउआव बे मोनासैजों बेफोरबायदि सोलिबाय थानो हाया उखैफ्लेजोब्बाय आङो आइयाबो उखैबाय आं मिन्थिगौ सानसेयाव बोथिसेल' होयो बेबो उदै बुंजासेबो होआ ओंखाम उखैदों आं दाबो गप्ता डार्लिं बेदर जानोबा बेदर लाबो लाबो हर जानि हर मैनास्रि डार्लिं हर जा थेंक इउ दे मैनास्रि थेंक इउ मासेबां गोबाब बेदरा आरो मा गोखाबो जा नोंसोर बायदि फाफि मानसिनि ना बेफोरबायदिनो गोबाब गोखा गोफा बेफोरबायदि बानायना होनांगौ दै जानोनो हाया माथो एखेबारे संख्रि गोजा ओइ गप्ता बेदरदि होदों आं नोंनो जानो बेखौनो रंजा गोखा गोबाब बासिबाय थानाङा मिथिबाय नङाबा दानो बेखौबो लांजागोन आंजों ओरैनोबाबो जानो हाखानाय नंखाया संख्रि गोजा होदों एसे मोजां बेदरथ' हो मा बेलाय गोबाब गोखा माबायदि बेदर बेलाय माबायदि बेदरहाय एसे गोबाब जादों आरो बेखौनो जानो हाया नामा आरो गोखायालाय बिदिनो ओरैनो जाबाय बांद्राय मस्ला मस्लि फोनदों नालाय बेनिखायनो गोखा जाबाय आरो ओइ माबा मैनास्रि मानो जोंफोरखौ एसेबां साजा होगासिनो नोङो प्लिज ना अननानै मोजां बेदर संना हो जोंनो आरो ओंखाम बोथिसे मोजाङै हो जोंनो बिदिबा जों बोरै थांना थानो हानो ओइ नोंसोर बायदि मानसिखौ ना फोरानथाबसो बुथारनांगौ नाथाय आं नोंसोरनो अननानै दि बोथिसे ओंखाम होयो बेखौनो रंजा आंथ' नोंसोर बिमा फिसा सानैखौ फोरान बुथारनो सानदोंमोन बोथिसेबो ओंखाम होनो सानदोंमोन नाथाय आंनि गोसोआ एसेबांबो निष्ठुर नङा बेनिखायनो बोथिसेदि होयो बेखौनो रंजा जानोबा जानो हायाबा गार' नोंनिसो गोसोसै आंखौ बखिबाय थानाङा बे मैनास्रिया साला जोंनिख्रुइबो बांसिनसो गाज्रिसिनलै जोंबोसो एसेबां साजा होआखैमोन बेखौ एसेबां गाज्रि बियो आगोलथ' फंसे बाथ्राबो उल्था बुंनो हायामोन दा नाथाय नै जोंफोरखौ ओरैबायदि साजा होनो हादों बियो नोंखौ आखायाव जुदि माबा मोनसे बुस्थु मोननायबा नोंखौ खुबैनानै खर' माथा साथा सोखाव होजोबगौमोन आं नोंखौ बुथारनोसो नाजागोनलै मैनास्रि नों नायबाय था साला जोंनो मबाइलखौबो होआखैना नोङो लाखुमाना दोनदों पापिया साला थैनो रोङिया बैथालिया